गिबि गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुम हरग्रोनाय जाबाय। आंनि फारसेथिंनिफ्राय बयनिसिम गुरै खावलायहरनादि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव नोंथांनि बेसेन बरा लिरथिखौ अराय दैथायहर आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलां। दानिया सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि बिसान थामहिनबा 4 आगस्तनि बिसानाव फारियै सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय लानाय जाबाय। चिरांनि सोरां ब्रह्मनि दाबोनो सान अखाफोर जोङो, गोदान दिल्लीनि हेमन्त सरगियारिनि मिजिंनि खबाम, क'क्राझारनि गोलाव खुंगुर बसुमतारिनि रजे, बाक्सानि सबिराम बर'नि थाइनै मेगनाव हाद्रि आरो बाक्सानि रैदोम बर'नि बावनो नागिरो खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।